तो फाइनाली आसाम पुलिसनि एडमिट कार्ड डाउनलड डेट होबाय लोगोफोर जोबोर मोजां खबर नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन दा बेखौहाय माब्लानिफ्राय खालामगोन आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ तो गिबियावनो बरायबावबाय आंनि बड' जब इनफो इउट्यूब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै आङो सिगाङावनो बुंखांदोंमोन जे आसाम पुलिसनि एडमिट कार्ड फैथारगासिनो दङ दा बावैनो तो बिनिखायनो प्रेक्टिसखौ लागाथार खालामदों होननानै दा खोथाया जोबोर सैथो जाबाय जे बेनि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो डेटखौहाय मेनसन खालामखाबाय 25 जुलाइआव 25 जुलाइआवनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन लोगोफोर नोंथांमोना इन्टारभिउ होनो मोनसिगोन आरो रानिं खालामनो मोनसिगोन एबि इउबि कनस्टेबलआव जाय नोंथांमोना एबि इउबि कनस्टेबलआव एप्लाइ खालामदोंमोन 2018आवनो एप्लाइ खालामदोंमोन नाथाय बिनि रिलिया जानो हायाखैमोन माखासे टेक्निकेल इसुनि थाखाय तो नोंथांमोना बेखौहाय मिथिखाबाय आरो बिनि एबि इउबि कनस्टेबलआवहाय गोबां पोस्ट दंमोन 2000 सामथिं दंमोन इउबिआव आरो लोगोसे एबिआव 4000 सामथिं दंमोन आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो लाबोगोन नटिसनि गेजेरजों बिनि रिलि डेटखौहाय होनदों तो बिनि रिलि डेटआहाय आगस्टआवनो जागोन आगस्टनि लास्ट उइकआवनो जागोन होननानै बुंखाबाय तो नोंथांमोना बिनिखायनो दाबोनो प्रेक्टिस खालामाखैमोनबा खालामदो आरो लोगोसे ड्रप थानाङा खावलायदों नोंथांमोना जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो स्पिड जागोन तो नोंथांमोनाहाय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आपडेट लाना फैदों सिगाङाव आं बुंखादोंमोन जे माबा मोनसे आसाम पुलिसनिफ्राय नटिस मोनबानो आङो भिडिअ खालामगोन होननानै तो फाइनालि आं नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ खालामबाय मानो होनोब्ला एडमिट कार्डनि डेटनि एनाउन्स खालामबाय बे जादों 25 जुलाइनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन आरो एबि इउबि कनस्टेबलनि रानिंआ जागोन 3rd उइकनिफ्राय जागोन आगस्टनि यानि लास्ट उइकनिफ्राय जासिगोन तो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थादो दा जोङो बेखौ डिटेल्स नायनायनि सिगाङावनो नोंथांमोना जुदि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनो दाबाव दानिया जोङो थांदिनि लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन नायदिनि नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन एडमिट कार्ड डाउनलड डेटखौहाय आङो नायदिनि दायो अफिसियेल नटिफिकेसनखौ तो लोगोफोर बेहाय आं लाबोदों अफिसियेल नटिफिकेसन नटिस नुदों बेवहाय आसाम पुलिसनिफ्राय फैदों बियो हेडक्वार्टारनिफ्राय रिहाबारिनिफ्राय फैदों गुवाहाटीनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौ नायनो हागोन तो गोबाङानो माने आसाम पुलिसनि एडमिट कार्डनि माने वेट खालामबाय थादोंमोन जे माने माब्ला फैगोन तो बियो फाइनालि फैमारसिगोन दा बावैनो तो नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन बेवहाय गासैबो मेनसन खालामदों जे बेहाय मा जागोन आरो लोगोसे बेहाय गिबियावनो मा जागोन तो जोङो नायदिनि बेवहाय पस्टखौ नायदिनि जोङो बेसेबां दङमोन तो आरो लोगोसे नायना लादिनि बेनि डेटआ माब्ला ओंखारदोंमोन नटिसआ बे ओंखारदोंमोन 15 जुलाइआव तो लोगोफोर 15 जुलाइआव एबा दिनैसो ओंखारदों आङो नुनाय लोगो लोगोनो भिडिअ खालामबाय जाहाथे माने बयबो मिथिहैनानै जाहाथे प्रेक्टिस खालामो होननानै दा बेवहाय फैदों पस्टआहाय दङ लोगोफोर एबि आरो इउबिमोन बियो कनस्टेबल पस्ट 2018आवहाय एप्लाइ जादोंमोन नङा होमबा बियो 2018आव एप्लाइ जानानै इन्टारभिउखौहाय मानिबा जाहोनाव लानो हायाखैमोन तो बे फाइनालि जामारसिगोन 2020नि आगस्टआव तो बेहाय फैदों तो पस्टखौ जों नायदिनि पस्टआहाय इउबिआव दङमोन बियो इउबिआ जाबाय एचएस लेभेलनिमोन एचएस पासनि इउबिआवहाय दङ बे जाहैबाय दङ बेवहाय पस्टआहाय दङ 2391 दङ बेवहाय इउबिआव दङ बियो आरो लोगोसे एबिआव दङ कनस्टेबल 10 पास लेभेलावहाय 4271 पस्ट दङमोन जोबोद बुरजा दङ आरो लोगोसे नोंथांमोननि इन्टारभिउआवहाय डिस्ट्रिक्टआवनो जागोन तो नोंथांमोना लकेलावनो बेखौहाय रानिं खालामनो मोनगोन आरो गासैबो एग्जामा लकेलावनो जागोन आरो बेनि रानिंआवथ' मिथिखागौ नङा होमब्ला अनलाइन जायो होननानै तो नोंसिनियावहाय बिखायाव माने अनलाइन माबा मोनसे जिपिएस लगायो तो बे जिपिएस मथे जागोन बेबो तो बबे कम्पानिनि आन्दाराव जागोन बेखौ मेनसन खालामाखै नाथाय जागोन बिनि इन्टारभिउआ जासिगोन आगस्टनि लास्ट उइकआव तो नोंथांमोना बेनिखायनो एप्लाइ खालामदोंमोनब्ला प्रेक्टिसखौ खालामबाय थादो दा बावैनो खालामदो मानोना दायो प्रेक्टिस खालामोब्ला बिराद स्पिड जागोन तो नोंथांमोना एक्सेलेन्ट लानो नाजाबानो जाबाय आरो बेवहाय होनदों एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन होनना बुंदों नै बेवहाय बुंदों 25 जुलाइआव तो नोंथांमोना 25 जुलाइआवनो माने एडमिट कार्डखौहाय माने डाउनलड खालामनो हासिगोन आरो लोगोसे बिनि इन्टारभिउआ जाहैदों आगस्टनि 3rd उइकआव यानि लास्ट उइकआवहाय लागोन तो बेखौहाय डेटखौ मेनसन खालामनाय थागोन एडमिट कार्डआव नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामबानो डेटखौहाय मेनसन खालामनाय थागोन आरो बिनि जायगाखौहाय बबेयाव जागोन नोंथांमोननि लकेल डिस्ट्रिक्टआवनो जागोन तो नोंथांमोना बेखौ गासैखौबो एडमिट कार्डआवहाय डिटेल्सखौ मोनजोबगोन तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा खनसे लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला नोंथांमोना जाहाथे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम आरो लोगोसे लाइक खालामनो दाबाव तो लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय आरो लोगोसे आङो नेक्स्ट मोनसे भिडिअ लाबोगासिनो बे जाबाय ट्रान्सपर्टआवहाय मोनसे पस्ट ओंखारदों बेबो आसाम पुलिसनि आन्दारावनो जागोन तो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज एप्लाइ खालामनो हागोन तो लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआव आं ट्रान्सपर्टनिखौ लाबोगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामना दाबाव तो आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय लोगोफोर।